गोसोजों बावगारनांगौ नोंनि अननायखौ बबे बिखाजों फिरायफिननांगौ नोंनि महरखौ खुलुमबाय रायजोफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानोदि जे गोबाव समनिफ्रायनो आब' गितानजलिखौ नोंथांमोना नायनो होननानै मिजिंथिनानै दंमोन। बेनिखायनो जोङो मैया लोगो हमहैदों क'क्राझाराव थांनानै। दा बेखायनो बेयाव गोबां बाथ्रा सावरायनाय जादों। लोगोसे गासैबो आब' गितानजलिनि सोमोन्दै बाथ्राफोरखौ जोङो मिथिना मोननो हादों। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि आब' गितानजलिनि बाथ्राफोरखौ जुदि थारैनो जुदि मिथिमारनो लुबैदोंब्ला नोंथांमोना जोंनि जेनाखि बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेल बेवहाय जोङो हगारनानै होनाय जागोन। दा नैबे भिडिअनि टारगेटआ जाहैबाय जों जे मैया थांदोंमोन। दा बे थांनायावहाय माखासे जोङो ब्लग्स बानायदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे ब्लग्सफोरखौहाय नायलांबाय थादो। मानोना जों बेवहाय आब' गितानजलिखौ लोगो हमनायजों लोगोसे गोबांथार माखासे बाथ्राफोरखौ सावरायनायजों लोगोसे जोङो बेवहाय जोबोद माखासे मोजां गाज्रिनि बाथ्रा बा न'खरनि बाथ्रा माबोरै दं बेफोरबायदि खोथाखौ जों गोबां सम रायलायदों आरो माने गोबाव सम रायलायनाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोङो बेवहाय आब'जों लोगोसे जोङो कफि आरो माखासे जाग्रा बेफोरखौबो जोङो जयैनो जादों आरो गोबावथार रायलायदों। आरो आब'आबो ओरैबायदि मोजां बिहेभ खालामदों माने बाख्नायथाव आरो जोबोद बाख्नायथाव। बेबायदि जागोनबो सानाखैमोन खिन्थु ओरैबायदि कम्फर्टेबोलाव आब'आ जोंजों माने रायलायदों। माने बेब'हारफोरखौ जोंखौ ओरैबायदि मोजां खालामदों माने जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। दा जोंनि बर' सावथुन मुलुगावबो जे बेफोरबायदि जेनाखि आर्टिस्टफोर बिसोरो अरायसम बयखौबो रायजो राजाफोरखौ बेबायदिनो अनसायलांबाय थानो हाथों बेखौ जोङो आसा खालामो। आरो आब'नि थाखायबो गोबाव सम मावलांनो हानायनि गोहो सक्ति बेखौ थारैनो मोनगोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो। आरो गासैबो रायजो राजाफ्रा नोंथांमोना मदद होबाय था। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ खावलायबावगोन जे नोंथांमोना थारैनो जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जोंखौ थारैनो जुदि अनसायदोंब्ला नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालाम आरो बे भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। मानोना नैबे जोंनि गुबुन मोनसे चेनेल बे जाबाय बिटिआर इनफो ब्लग्स। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै। दा एसेखिनियानो रायजोफोर बे भिडिअखौ फारि फारि नायलांदो जोबजासिम बेखौनो आं खावलायनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनायखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। सिदा लामाजों